बड' इनभेस्टार चेनेलाव वेलकाम खालामग्रोनाय जाबाय बयखौबो बरायग्रोनानै लाबाय आंनि बड' इनभेस्टार चेनेलाव आङो भिडिअ लाबोनो हायो गोबां बोसोर माने बोसोरसेयानो जाबायसै खोमा गोबाव जाबाय आङो भिडिअ लाबोनो हायाखै दासो आङो गोदानै भिडिअ मोननैसो होनो थाखाय माने गोसो जादों नोंथांमोननो फोरमायफिननो जे आङो इनभेस्ट खालामबाय थादोंना थायाखै दासिमबो इनभेस्टआ मान्थलि एसआइपिआ सोलिबाय दङ आरो लामसामबो सम लानानै माने सोदेरो स्किमाबो बुरजा जाबाय गोबां मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन जोबजासे नायलां भिडिअखौ स्किप खालामनो नाङा अब्लासो बुजिगोन जे मिउचुवेल फान्डआव जोङो फैसाखौ मानो इनभेस्ट खालामनाय जायो बा साबसिन इनभेस्ट खालामनानै साबसिन रिटार्न जानाय जायगाया बबेयावहाय दोनोब्ला मोजांसिन रां जोङो दोनथुमनानै मोजांसिन फैसाखौ डाबल खालामनो हायो 2 गुन 3 गुन 4 गुन बेबायदि खालामनो हायो बे जायगाखौ चयस खालामनानै जोङो फैसा दोनथुमनांगौ आरो फैसायानो माबोरै नों जेबो मावाब्लाबो नों एसे एसे दोनथुमनाय बे राङानो माने हर सान नोंनो एसे एसेबाबो फैसा खामायनानै होबाय थागोन बे फर्मुलायाव बेबायदि एसआइपि खालामलांबाय थायोब्ला सानसे समावहाय नों एक्टिभ इनकामाव थाबाय थानो हायाब्ला एक्टिभ इनकामा होननानै बुंदों एक्टिभ इनकामा जाबाय नोंथाङा जुदि दिनै सानसे मावाब्लानो नोंथाङा माने मोनजाया आरो मावोब्लासो मोनजागोन बा फैसा मोनगोन बेबायदि इनकामखौनो एक्टिभ इनकाम होनो माने मावफुबाय थानाय सोलिबाय थानाय मावबाय थानो हायोब्लासो मोनगोन मावबाय थानो हायाब्ला मोना बेनो एक्टिभ इनकाम आरो बेनिखायनो लाइफआव मोनसे पेसिभ इनकाम थानांगौ पेसिभ इनकामानो जाहैबाय एसआइपि मासै मास नोंथाङा दोनथुमनानै बै दोनथुमनाय राङानो नोंथांनि थाखाय माने सिरियै खामानि मावबाय थागोन नों दिनै रांनि थाखाय दाहोना महरै नोङो गोबां खस्थ' रांनि दाहोना जानानै नोङो खामानि मावबाय थादोंब्ला सानसे समाव आरो बेखौबो दिनैनिफ्रायनो बे अनुमति फैनाय खस्थ' खालामनानै मोननाय रांखौ नोंथाङाबो रांखौ नोंनि दाहोना बायदि खामानिखौ मावफुबाय थानो रोंनांगोन अब्लासो सानसे समाव नोंथाङा एक्टिभ इनकाम जेब्ला नोङो एक्टिभ थानो हाया मावनो हाया फैसा आरजिनो हाला जाहैबाय अब्लानिया नोंथांनि पेसिभ इनकामानो बा नोंथांनि दोनथुमनाय राङानो पेसिभ इनकाम बा उन्दु नोंथांनो रां खामायबाय थानानै सानसे समाव एक्टिभ गैयाब्लाबो पेसिभजोंनो नोंथाङा न'खरखौ सालायनो हानाय जाहैगोन बेनो जाबाय मान्थलि एसआइपि खालामबाय थानाय बा लामसाम खालामबाय थानाय बेबायदि मोनसे जायगा दङ गुबुन माने जायगाफोरनिफ्राय नैबे मिउचुवेल फान्डआव फैसा जुदि एसआइपि खालामलांबाय थायोब्ला बांसिनै रां बानायनो हायो बेबायदि आंबो गोबां सोलोंनानै दिनै बेवहाय माने एसे नलेज मोननायनि उनावहाय आंबो बेवहाय मास मोनफ्रोमबो फैसा जमा दोनथुमबाय थायो बे जमा दोनथुमनाया लं टार्म सोलिबाय थागोन बोसोरसे बोसोरनै गल लानो नाङा बोसोरबा 10 बोसोर 15 बोसोर बेबायदि गल लायोब्लासो नोंथांनि राङा दोनथुमनाय राङा बारायगोन पेसिभ इनकाम हिसाबै नोंथांनो कम्पाउन्डिं खालामनानै होगोन रांखौ बारायबाय थागोन नोंथांनि राङा बेवहाय नोंथाङा माखासे नलेज लाग्रोनानै रांखौ इनभेस्ट खालामलांबाय थानो हागोन मासै मास बेनो फैसा बानायनायनि मेन लामाया नोंथाङा डाइरेक्टलि गथा फैसा माब्लाबाबो लाइफआव जोङो नोंनि न'आव दोनबाय थानाया गथा फैसा मालाबाबो थाया दानो फैगोन मोनसे निड्स जाबानो नोंथाङा बायफ्लांगोन गोनांथि जानायफोरखौ बायफ्लांना लागोन बेखायनो नैबे जाबाय दोनखुमानानै बे दोनखुमानाय राङा नोंथांनो हर सान एसे एसेब्लाबो रां आरजिनानै होलांबाय थागोन बे हिसाबै जोङो गल लानानै दोनथुमथारनांगौ लाइफआव नङाब्ला उनावहाय जोङो जिर'खौनो जाहैफिनगोन आरोना मिडिल क्लास लवार क्लास फेमिलिनि मानसिफ्रा बेबायदि गोबां खस्थ' भुगिनो गोनां जायो माखासे फाइनान्सियेल नलेज गैयिनि थाखाय बेनिखायनो फाइनान्सियेल फ्रिडम मोनहैनो थाखाय जोङो माखासे रांनि सोमोन्दै जोङो गोबां नलेज नागिरनांगौ राङानो माबायदि रां बारायहोनो हायो बेनि बागै जोङो फैसानि सोमोन्दै जोङो माखासे गियान लानो नांगौ अब्लासो लाइफआव फैसा बानायनो हागोन बेखौ साननानै आंबो एसआइपि हिसाबै दोनथुमबाय थादों दासिमबो अब्ला नोंथांमोन बारा गोबाव खालामलिया आङो पर्टफलिय'खौ देखायनोसै गोबावथारबो जाबाय आं एसआइपि खालामबाय थानाया बेसेबां गोबाव जाखो बेसेबां टटेल इनभेस्ट खालामखो बेसेबां रिटार्न जाखो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो बुजिनानै ला दानिया आं इनभेस्ट खालामनाय जायगायाव फैबाय इनभेस्ट खालामनाय जायगायाव मोनसे एप्सनि थ्रुयै आङो ब्रकारनि थ्रुयै इनभेस्ट खालामदों बेखौ जोङो स्टेट बेंकआव थांनानैब्लाबो स्टेट बेंकआवबो नोङो डिस्ट्रिबिउटरनि थ्रुयै इनभेस्ट खालामनो हायो नाथाय मबाइलाव खालामोब्ला मा जायो गाव एसे रोंखानानै थायोब्ला मोजां बेनिफ्राय नोङो गोबां स्टेट बेंकनिल' स्किम नङा गोबां माने मिउचुवेल फान्डनि नाम दङ बे मिउचुवेल फान्डआव नोंथाङा नोंथांनि गोसो मथे मबाइलावहाय इनभेस्ट खालामनो हायो दा बेवहाय रिटार्न्सखौ आङो देखायग्रोनोसै रिटार्न्सआ जाबाय नैबे जिथु बेबायदि ग्रिन नुदों बेफोरनो रिटार्न्स माने फैसा बारायनायनि जेसेबां दोनथुमदों बेफोरनि इन्टारेस्टआ बारायनानै बेबायदि
मोनसे मुसुल फान्डआव बेबायदि दिनैसिम बारायनाय देखायजोबदों गासिबो माने ग्रिनाव फैजोब्बाय फैसाया बारायजोब्बाय मास मोनफ्रोमबो SIP खालामनाय जिहेतु आंनि मोनफ्रोमबो स्किमावहाय एसे बारायदों मोनसेल' एसे दासिमबो माने नर्मेलावनो दङ बारायाखै नै मोनफ्रोमावबो गासिबो माने एसेब्लाबो बारायजोब्बाय आरोना नैबे मोनसेयावल'सो माने रेट देखायनानै दङ माने दासिमबो बेवहाय बारायनाय सम सफैथ'वाखै नाथाय सानसे समाव बेवहायबो बारायदोंमोन सिगां बोसोरसे सिगां बेवहायबो गोबां राङा एसे बारायनाय नुबाय थादोंमोन नाथाय दा एसे डाउन मुभमेन्टआव दङ बेनिखायनो बेवहाय बारायनाय नुथ'वाखै बाखि फ्राव एसे बारायजोबनानै दंखायो गासिबो दा गासै मिलायनानै दिनैसिम बेसेबां रां जाखो आं बेखौ खोन्थानोसै आरोना दा बेवहाय थांनानै ओरैहाय नायोब्ला टटेल बेवहाय आंनि प्रफिटआ बा रिटार्न बारायनाय फैसाया जाबाय नैबे दिनैसिम माने 29,621 माने 6.66% बारायबाय आरोना इनभेस्टमेन्ट एमाउन्टखौ लानानै आंनि इनभेस्ट जानाय बा जमा जानाय राङा जाहैबाय नैबे 4Lनि बारबाय आरोना माने 4,43,290 बेबायदि इनभेस्टमेन्ट जाबाय बेनिफ्राय 29,000आ बे दोनथुमनायनिफ्राय बेबायदि रिटार्न बा फैसाया बारायबाय आरोना दा बेवहाय जोङो इनभेस्ट खालामनो थाखाय गोबाव सम होनांगौ बोसोरसे बोसोरनैयावहाय आं दा बेबायदि नुदोंब्लाबो बियो गाबोन समफोरनो खमायफिनबाय थागोन बेफोर खमायनायखौ खरस जायालासिनो नोंथाङा लं टार्म गलखौ सानदोंब्ला माब्लाबाबो नोंथाङा लस जाया माने 10 बोसोरसिम नोंथाङा जुदि मेगन मिसिबनानै बेवहाय SIP दोनबाय थानो हायोब्ला नोंथाङा थारैनो बेवहाय कम्पाउन्डिं जानायखौ नुगोन कम्पाउन्डिंआ समखौ होनो हायोब्लासो कम्पाउन्डिं जायो मिउचुवेल फान्डआव आरो नोंथाङा जुदि सर्ट टार्म माने बोसोरनै बोसोरथामसोल' होयोब्ला बबेबा समावहाय नोंथांनि पर्टफलिय'आव लस देखायनो नुनो मोननो हागौ आंनावबो बेबायदिनो देखायदोंमोन मास मोननैसो सिगां नाथाय नै दा बे मासाव गासिबो फैफिनजोब्बाय आरोना बेखायनो जोङो बेवहाय दोननाय रांखौ लस नुयोब्लाबो दा बख'योब्ला नोंथांनि लस दङ नोंथाङा गोरोन्थि बुजिनाय साननानै लाजागोन बेखायनो लं टार्म दोनोब्लासो बेवहाय थारैनो फैसा बानायनो हायो बेखौ जोङो लासैसो बुजिलांगोन जोङो इनभेस्ट खालामबाय थायोब्लासो बुजिलांगोन लासैनो बुजिलांगोन आरोना नैबे टटेल एमाउन्ट जाबाय आरोना रिटार्न आरो इनभेस्टेड एमाउन्टजों रिटार्नजों प्लास होनानै 4,72,916 बेबायदि आङो दिनैसिम नुनो मोनबाय आरो आंनि पर्टफलिय'आवहाय दा नोंथांमोना जुदि मिउचुवेल फान्डनि बागै आरो बुजिसिनो लुगैदोंब्ला जुदि गोसो दङब्ला नोंथांमोना मोजां नलेज लाग्रोनानै थांखांनाय भिडिअफोरखौ नायनानै बानायखांनाय भिडिअफोरखौ नायनानै नोंथाङा इनभेस्ट खालामनो हागोन गोबां खोथा थालाङो बुजिनो गोनां बेफोर खोथाखौ मोनसे भिडिअआवनो गासिबो कभार खालामजोबनो हाया माने फोरमायजोबनो हाया आरोना बेनिखायनो स्टेप बाय स्टेप आङो पार्ट बाय पार्ट देखायलांबाय थागोन जुदि आरो बुजिबावनो गोसो दङब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन माबायदि दोननो हायो आरो माबायदि दोननांगौ बेखौ सोंहरनो हागोन आरोना थ' बिदिब्ला आङो बेखिनिखौनो देखायनाय जाबाय बेवहाय एखे मिउचुवेल फान्डआव दोनथारनांगौ होननानै आङो आंनि पर्टफलिय'आव थानाय मिउचुवेल फान्डखौ माने बेबायदि रेकमेन्डेसन होआखै आंनिफ्राय जेबो रेकमेन्डेसन होनाय जायाखै जे आंनि सेम मिउचुवेल फान्ड दं जे दोनथारनांगौ दोना गासिबो चेक खालामनानैसो दोननांगौ जायो आरोना माने मायाव दोनोब्ला नोंथाङा बेसेबां सम होनो हागोन बेसेबां सम होनो हागोन बेखौ लानानैसो मिउचुवेल फान्डखौ सेलेक्ट खालामनाय जायो थ' बिदिब्ला थेंक इउ दिनैनि मिउचुवेल फान्ड पर्टफलिय' देखायनाया बेखिनियानो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो जुदि इन्टारेस्ट दङब्ला साबस्क्राइब खालामोब्ला नटिफिकेसनखौ मोनबाय थागोन आरो नोंथाङा भिडिअखौ सोलोंनानै बा बेबायदि इनभेस्ट खालामनायखौ मोजाङै सोलोंनानै लानो हागोन बेखायनो नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै ला थेंक इउ बिदिब्ला